गिबि सेन्टारावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आंनि मुङा इमानुएल बसुमतारी। आङो सासे इसोरनि रावखौ बिबुंथि लाखिग्रा। आं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोयो। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दानियेलनि बिषयखौ नोंथांमोननि गेजेराव बिबुंथिखौ लाखिनो लुबैदों आरो आं इयुनाव फारि फारियै दानियेला आरो नेबुकदनेजारा माबायदि सिमांफोर नुवामोन बेखौ फारि फारियै पार्ट बाय पार्ट नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिनो लुबैदों। नाथाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दानियेलखौ बुजिनो थाखाय बिनि रावफोरखौ बुजिनो थाखाय जोंनो इन्ट्रडाक्शननि गोनांथि बा खेंफोरथिनि गोनांथि। बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव दान्दिसे सम दानियेलनि माखासे खेंफोरथि बा इन्ट्रडाक्शनखौ लाबोग्रोनो लुबैदों जेन' नोंथांमोना आं फैगोन दिनफ्राव पार्ट बाय पार्ट बाहाग बाय बाहाग जे आङो इसोरनि रावखौ लाबोगोन बेखौ नोंथांमोना मोजाङैनो बुजिनो हानाय बायदि। जेब्ला जोङो दानियेलनि खोथाखौ रायज्लायो बा जेब्ला जोङो दानियेल किताबखौ जोङो फरायो, जों गोबां समाव जोङो दानियेलनि बिजाबखौ जोङो बुजिनो हाया जों जायो। मानो होनोब्ला जोङो जारिमिनखौ जेब्ला जों मोजाङैनो जोङो बुजिया अब्ला जोङो दानियेलनि खोथाफोरखौ जोङो बुजिनांगौआ गोब्राब। दा दानियेलनि जेब्ला जोङो खोथाखौ जोङो रायज्लायो अब्ला जोङो जारिमिनाव जोङो बेखौ जोङो मोनथिगौ जाहैबाय 605 BC जिसु ख्रिस्ट जोनोम जानायनि सिगां 60500 BC आव सासे इजराइलनि राजा दङमोन जाय राजानि नामा जाहैबाय जिवाकिम। आरो बे 3थि बोसोराव जेब्ला रायजोखौ खुंबाय थायो बे समाव बाबिलननि सासे राजा, बे राजा नामदांखा राजानि नामानो जाहैबाय नेबुकदनेजार राजा। बे नेबुकदनेजार राजाया साउदार्न किंडमखौ बा खोलानि रायजो जे जुदा रायजोखौ बियो एकदम गावनि आथिं सिङाव बियो लांनो हादोंमोन। आरो जोबथारनायाव जोङो बेखौ जों नुनो मोनो 605 BC आव नेबुकदनेजार राजाया दानियेल आरो 3 दानियेलनि लोगोफोरखौ कैप्टिव खालामनानै बा एकदम आक्रमण खालामनानै बिसोरखौ लांदोंमोन। आरो गोबां बे समावहाय जोंनो इसोरनि रावा जोंनो फोरोंदों बा जोंनि जारिमिना जोंनो खोन्थादों दे मन्दिरनि दाम गोसा जिनिसफोरखौ बियो लुथिदोंमोन आरो बियो बाबिलनाव राजा नेबुकदनेजारा लानानै थांजोबदोंमोन। आरो बेल' नङा, 596 BC आव आरो 586 BC आव बे जेरुसालेमनि गासै थासारिफोरखौ दंस' खालामजोबदोंमोन आरो बेबायदिनो जेरुसालेम मन्दिरखौबो नस्थ' खालामजोबदोंमोन। दा नैबेबायदि अबस्थाखौ जों नुनो मोनो। दा बेसिकेलि जेब्ला जोङो दानियेलखौ जोङो फरायो अब्ला बे काहानिया जाहैबाय 605 BCनि काहानि, जिसु ख्रिस्ट जोनोम जानायनि सिगां 605 बोसोरनि काहानि। जोङो बे काहानिखौ जों नुनो मोनो। दानियेल बिजाबा जिसु ख्रिस्ट जोनोम जानायनि सिगां 537 BC आव लिरजादोंमोन। नाथाय गोबां बाइबेलनि पण्डितगिरिफोर आरो बाइबेलखौ बिजिरग्राफ्रा सानदों बा बुंनो हास्थायदों जे दानियेल बिजाबा 537 BC आव लिरजायाखै, बबेखानि 2nd सेन्चुरि बा 1st सेन्चुरियाव लिरजादों। नाथाय आं सानो दानियेल बिजाबा दानियेलजोंनो लिरजानायखाय आङो बेखौ आसा खालामो बा मिजिंथियो बा आङो फोथायो जे दानियेला 537 BC आवनो बियो लिरजादोंमोन। दानियेल बिजाबनि गाहाय थांखियानो जाहैबाय फोरबुआ बा इसोरा सासे राजा आरो बिनि रायजोआ जेब्लायबो अराय समसिम बियो थागोन। जेब्ला जोङो दानियेलखौ जोङो फरायो अब्ला जोङो मोनथिगौ बाबिलन किंडम, मेड' पार्सिया, ग्रीस, रम बेफोर गासैबो रायजोफ्रा फैबाय आरो थांबाय आरो जेब्लायबो अराय समनिफ्राय अराय समसिम बियो खामिनानै बियो थायाखै। राजाफ्रा फैयो थाङो थैयो, जोनोम जायो आरो थैनानै थाङो। नाथाय इसोरनि रायजोआ जेब्लायबो अराय समसिम बियो गोथाङै थागोन। नैबे बिषयखौ खोन्थानो थाखाय दानियेल बिजाबा लिरजादोंमोन। दानियेल बिजाबा गासै 12 बालाब दङ। दा जेब्ला जोङो दानियेलखौ फरायो अब्ला जोङो दानियेल 1 बालाबनिफ्राय 6 बालाबसिम आरो
स्नि बालाबनिफ्राय 12 बालाबसिमखौ जोङो मोननै बाहागोआव जोङो राननो हायो। मोनसे जाहैबाय एकनिफ्राय लानानै 6 सिमखौ जेब्ला जोङो फरायो अब्ला दानियेला माबायदि लांनानै राजानि सिङाव बियो गावखौनो ट्रेन खालामा आरो बाबिलनाव माबायदि इसोरा दानियेल आरो गावनि लोगो साद्राक मेसाक अबेदनेग'खौ माबायदि गोजौआव लांखोआ नैबेबायदि बिषयखौ जोङो दानियेलनि 1निफ्राय लानानै 6 सिमखौ जोङो नायनानै जोङो फरायनानै जोङो बुजिनो हायो। अफकर्स जेब्ला जोङो दानियेलनि 2 अध्यायखौ जोङो नायो बे अध्यायावहाय जोङो मोनथिगौ जाहैबाय नेबुकादनेजारआ मोनसे सिमां नुदोंमोन आरो जाय सिमाङाव बियो एकदम गोसोआव एकदम उल्लुद पुल्लुदखौ लाबोदोंमोन आरो बियो मोनथिनो हायाखैमोन। नाथाय दानियेला इसोरनि आर'ज खालामनायजों लोगोसे दानियेला बे सिमांखौ मोनथिदों आरो बेखौ राजानो फोरमायनोबो हादों। दा नैबे बिषयखौ जोङो नुनो मोनो दानियेलनि 1निफ्राय लानानै जोङो 6 सिमखौ जोङो जेब्ला जोङो नायो। नाथाय जोङो दानियेलनि 7निफ्राय लानानै 12 अध्यायखौ जोङो जेब्ला जों नायो अब्ला जोङो मोनथिगौ जाहैबाय दानियेलनि माखासे सिमांफोर बेनि माखासे भिजन्सफोर जे बियो नुदोंमोन आरो इयुनाव मा जालांगोन, माबायदि रायजोफ्रा संसाराव फैगोन आरो माबायदियै इसोरनि रायजोआ संसाराव गायसनजागोन नैबे बिषयफोरखौ दानियेला सिमाङाव नुदोंमोन आरो बे सिमांफोरखौ बियो फारि फारियै बे लिरनानै दोनलांदोंमोन। नैबे बिषयखौ जों नुनो मोनो। दा आं आसा खालामो अनजाग्राफोर जे फैगोन दिनाव आं जे बाहागै नोंथांमोननि गेजेराव दानियेलनि जे माखासे दर्शनफोर आरो बिनि सिमांफोरखौ आं नोंथांमोननि गेजेराव फारि फारियैनो बिबुंथि लाखिनानै नोंथांमोनखौ बुजिहोनो आंनि हास्थायनाया। दा आं आसा खालामो नोंथांमोना फारि फारियै नायलाङोब्ला बे बिषयखौ दानियेलनि बिषयफोरखौ मोजाङैनो मोनथिगोन। आंनि दिनैनि इन्ट्रडाक्शना बेनोसै। इसोरा बयखौबो बोर होथों। आं आसा खालामो इयुनाव नोंथांमोनहा बे भिडिअ'नि दारै इसोरनि बोसोनखौ मोजाङैनो मोनथिनो हागोन। इसोरा बयखौबो बोर होथों। आमेन।